दिनै गहपुराव फैलासारा फैनानै मा स्पिच होफैदों नोंथांमोना खोनासंनो हागोन। फैलासारा दिनै जोंनि गहपुराव फैनानै मा बुंदों नोंथांमोना खोनासंनो हागोन। खोनासंना लागोरनि बिनि उनाव आं खोथाखौ बुंगोन। भगबानखौ गिनानै खिबु फेरथें खुलुमबाय थाब्लाल' जानाय नङा। भगबाना गोजौनिफ्राय खिनानै हरा। भगबान फैलासार जोङो खिबु फेरथें खालामनानै खुलुमा। हान्थु खेरायनानै आखाइ फारनै खबजबनानै गुगुरुब इसोरनि खाथियाव जोङो इसोरखौ गाबज्रि हरो खुलुमो। आखाइ फारनैखौ ओरैनो हराखै फैलासार, आखाइ फारनैजों जोङो आखाइ फारनैखौ सोमावनानै जों खामानि मावनानै जानांगौ। रायजो राजा नोंथांमोन, बिपिएफ सरकारा माबायदि मोजां नङा होनब्ला? जोबोद मेलायाव जुवा जौ थास बिराद इन्जय खालामगासिनो दं नङा होनबा? आरो इउथ्सफोरनो जे 100 कौटि होनांगौमोन, इउथ्सफोरनो खाथायलायबाय थाबाय। सोरबा चेयारमेननि आखायाव फर्म हरदोंनो, सोरबा प्रेसिडेन्टनि आखायाव फर्म हरदोंनो, सोरबा सेक्रेटारिनि आखायाव फर्म हरदोंनो, थगायलायबाय थाबाय। खुलुमबाय। नैबे भिडिअ मोननै आपडेट जागोन। मोनसे जोंहा फैला जे बरगयारी बिथांनि आरो मोनसेया बिपिएफ हाग्रामा सरकार बिथाङा सरकार दानायनि बागै इउथ्सफोरनि थाखाय 100 करोड़नि बाथ्रा बुंदोंमोन। दा बेनि बागै जागोन। आरो गोबां मानसिया बुंदों बिपिएफ सरकारा जेब्लासिम फैदों अब्लासिमनिफ्राय नांलाय खमलाया बांदों बा जुवा तास खेला गेलेनायफोरा बांदों। बैफोरबायदि बाथ्रा बुंदों गोबां मानसिफोरा। दा कल रेकर्ड मोनसे भाइराल ओंखारदों, नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लासो बुजि मोनगोन। दा बिनि सिगां आङो बिथां फैला जे बरगयारीनि माबा प्रग्रामाव मोनसे माबा होनाय एबा भाखन होनाय बे बाथ्राखौ नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय, राइट ना रं। दा सासे ब्रादारा क्लियार खालामना होदों बाथौखौ खुलुमबाय थाब्लाल' जाया, बाथौआ बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों। आंथ' बुंलायलायला, दा नोंथांमोना भिडिअ नायग्रो अब्लासो बुजि मोनगोन। दा बाथौनि बागै गोबां बाथ्रा बुंदों, नाथाय सोरनिया राइट रं बेखौबो आं बुंनांगौ गोसो गैया। नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों बुंहरखायो। आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायखाबाय थायो सानफ्रोमबो, नंगौना नङा? दा थिग नोंथांमोना भिडिअखौ नायग्रो। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ स' माच। तामुलपुर, क'क्राझार, उदालगुरि, बाक्सा, चिरां गोबां आंनि भिडिअखौ नायनानै नामखौ होगासिनो, कमेन्ट लिरगासिनो। गोबां नाम फैदों नोंथांमोननिखौ। आङो मोनसे मबाइल लानानै नोंथांमोननि नामखौ मख'ना होनांसिगोन गाबोन समनिया। नोंथांमोना गोबां सापर्ट खालामगासिनो, नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौ खोन्थाहरगासिनो। बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आरो दिनैबो खोन्थाहरदो बबेनिफ्राय आंनि भिडिअखौ नायगासिनो। दासिमबो क'क्राझार, उदालगुरि, बाक्सा, चिरां, तामुलपुर, रङिया नायगासिनो। थेंक इउ स' माच। दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लादो। मोननै आपडेट जागोन दे। मोनसेया फैला जे बरगयारी सारनि, बिबो इफोर लाइननि थांनाय पलिटिक्स लाइन होनना बुंबाथ' बेखौ आङो खोन्थानो हाला। फैला जे बरगयारी बिथाङा सोरजों दङ मादों बेफोरबायदि बाथ्रा नङा। दा बै सेकेन्डनियासो पलिटिक्स लाइननि। नोंथांमोना मोनसे कल रेकर्ड भाइरेलखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। इयुथफोरनो हाग्रामा बिथाङा 100 करोड़नि बाथ्रा बुंदोंमोन। दा बेफोरनि बागै जागोन भिडिअ मोनसे। ओमफ्राय सासे ब्रादारा बुंदों बाथौखौ खुलुमबायल' थाब्ला जाया, इसोरा खिना हरोब्ला बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नायग्रोना लागोन दे, आं बारा बाथ्रा बुङा, नायग्रो। दिनै गहपुराव फैलासारा फैनानै मा स्पिच होफैदों नोंथांमोना खोनासंनो हागोन। फैलासारा दिनै जोंनि गहपुराव फैनानै मा बुंदों नोंथांमोना खोनासंनो हागोन। खोनासंना लागोरनि बिनि उनाव आं खोथाखौ बुंगोन। भगबानखौ गिनानै खिबु फेरथें खुलुमबाय थाब्लाल' जानाय नङा। भगबाना गोजौनिफ्राय खिनानै हरा। भगबान मा बुंनाय जाखो बेलाय? फैलासार जोङो खिबु फेरथें खालामनानै खुलुमा। हान्थु खेरायनानै आखाइ फारनै खबजबनानै गुगुरुब इसोरनि खाथियाव जोङो इसोरखौ गाबज्रि हरो खुलुमो। हे आफा इसोर बाथौ, अख्रां हा बार दै अर, बे मोनबा गोहोनि बिगोमा नोङो। जोङो नोंनि सोरजिनायावनो जोङो थांनानै दंगासिनो दङ। बेबायदि जोङो आफा इसोर बाथौनियाव जोङो गोगोरोब खुलुमनानै जोङो बोर बियो। आरो इसोरा खिनानै हरा होनना बुंदोंना बिथाङा। इसोरा अलरेडि गासिबखौबो खिनानै हरखाजोबबाय। इसोरा अलरेडि गासिबखौबो सोरजिनानै हरखाजोबनाय। मात्र नोङो आखाइ फारनैजों बेखौ सोमावनानै नोङो मावनांगोन।
आखाइ फारनैखौ ओरैनो हराखै फैला सार आखाइ फारनैजों जोङो आखाइ फारनैखौ सोमावनानै जों खामानि मावनानै जानांगौ साननो हानाय गोहो होदों इसोरा जोंनो मेलेम होदों मेलेम साननो हानाय गोहो नोंनिया बुंनाया जादों दे आंनो इसोरखा आंनो इसोर बेबायदि टाइपआव थांदों फैला सार नोङो साननानै नाय बेबायदि नेगेटिभ कमेन्टखौ दाहो बेबायदि नेगेटिभ स्पिच दाहो उसुबिदा खोनायो आरो मोजां खोनाया बिनिखायनो जेरावखि थाङा मानो नोंबो ओरैनो गियान मोनाखै इसोरनि साननो हानाय मेलेम हरदों नोंनो बे मेलेमखौ नोङो मोजां बाहायनो रोंनायनि थाखायसो नोंखौबो बेबायदि प्रग्रामफ्राव इनभाइट खालामो लेंहरो नों सानदों नामा जे ओरैनो जाजोबो बिदि नङा अलरेडि इसोरा गासिबखौबो बानाय हरजोबखानानै दोननाय मात्र नोङो आखाइ फारनैखौ सोमावनांगोन अब्लासो नों बिनि फिथाइखौ मोनगोन हो बेबायदि दा बुंथार खिबु फेटें खालामनानै इसोरखौ जों खुलुमा दा बुंथार बिराद उसुबिदा खोनायो रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ सरकारा माबायदि मोजां नङा होनब्ला जोबोद माने मेलायाव जुवा जौ थास बिराद माने इन्जय खालामगासिनो दं नङा होमबा आरो इउथ्सफोरनो जे 100 कौटि होनांगौमोन इउथ्सफोरनो खाथायलायबाय थाबाय सोरबा चेयारमेननि आखायाव फर्म हरदोंनो सोरबा प्रेसिडेन्टनि आखायाव फर्म हरदोंनो सोरबा सेक्रेटारिनि आखायाव फर्म हरदोंनो थगायलायबाय थाबाय इउथ्सफोरनो फैसा सोनोसै 2 लाख करि सोसिगोन बेबो सोरबा मोनो सोरबा मोना जाय खस्थ' खालामनाय बिसो मोननाय नङा लास्टाव नायदो र' नोंसोरनि एसे खोनासंगोन आं भिडिअ रेकर्डिंखौ खोनासंगोन आं नोंसोरनो 100 कौटिनि केलेंकारिखौ बिपिएफ सरकारा माबायदि खोनासंदो हेल' हेल' फै आं नै गामियावनो दं ओमफ्राय बे फर्मा मा सिस्टेमाव सफैयालै फर्मा गैयालै सयथाल'मोन माबानावसो दाखालिनो खालामना हरदों बेखौ सोरनाव बे जोंनिफ्रायनो हरबाय चेयारमेन माबानिफ्राय माथो इउथ सिस्टेमाव सफैदों फर्मा इउथ दङलै मा सिस्टेमाव सफैबाय प्राइमारि इउथ चेयारमेन प्राइमारियाव फैदों प्राइमारि माबासो चेयारमेनफ्रावसो फैदों ओमफ्राय चेयारमेना माथो मिन्थियासो होनलाबायदों मैयालाय बेबायदि पाब्लिक प्लेसाव नों बेखौ मा खालामनो हायो पाब्लिक प्लेसावथ' बुंनो हाया बे खोथाखौ जोंबो बरना मोना जों सिगाङावथ' स्रोदनो खोन्थानो हायोमोन ना इउथ सिस्टेमै बेखौथ' एक्सुवेलि डिक्लेयार खालामखादों बेखार सेंग्राफोरनि थाखाय होननानैसो ना नोङो हाजोबासैना बेबो हाजोबासै दे जोंथ' जेनेबा इलेक्सनाव खाथिनाय हिसाबै जोंथ' मोननांगौ ना बेखौ थाइसेबाबो दालाय बिदि माबासोलै दे उनफ्राव माबादो हो उनफ्राव नङालै नैबेखौनो फाइनाल खालामगोर मा जायो बे गैलाना फन दिनै 5 तारिखआव जादों आरे भाइ दे बेखौ नों साबमिट खालामबाय अब्लाबोथ' एमाउन्टआ दाबो फैयाखैना मबे एमाउन्टखौ बे हरनायनि एमाउन्टआ दाबो सफैयाखैना सफैखांबाय एमाउन्टआ सफैयाखैब्रा होमबालाय माथो जायहा बुस्थुखौ नोङो डकुमेन्टस होनानै माबाबाय बेखौ सोरनिफ्रायबो नों माबानो हागोन नामा सोरनिफ्राय डकुमेन्टस होना हरखो सोर मानसिखौ नांगोन ना जोंनो बे देखायनांगोन ना नोङो सोरबा सासेया नोङो सोरनि नामाव हरखो बेखौबो नांगोन ना जोंनो नेक्स्टआव जेन बिसोर मोना बिसोर मोनखाला आरो बिसोरनो नामखौ नांगोन ना दा नामखौ डिक्लेयार खालामना हो सोरनो होखो बेफोरखौ नों नांबावगौब्रा मा होनबावनो ओइ आदा बिदि नङालै खोनाबाय बयबो खस्थ' खालामलायदों आंबो खालामदों नोंबो खालामदों खोनाबाय बे माबाग्रोसो बै सनजितमोनजों रायज्लायाखै सनजितमोनजों आं रायज्लायाखै बिसोरजों रायज्लायदो मोनसे आं रायज्लायाखै बिसोरजों नोंथ' खोन्थाहरनो हायोमोन ना इउथ हिसाबै फैनाय बे बुस्थुआ बे सनजितमोनजों रायज्लायदे सनजितमोनजों मा रायज्लायना दाखालिनो सोंहरदोंमोन ना नोंथ' आं मिन्थियासो होनहरदों बे समाव गैखायामोन ना मा 5 तारिखआवनो फैनाय 5 तारिख ना 9 तारिख 9 तारिखआनोथ' नोंनो दाखालि 18 तारिखआव सोंहरदों ओइ नङा
नोङो माथो टाइलखौ नायबानो जाबाय आं नों माला फन हरा नङालै माखौ होनदों बेखौ होद बे समाव सोङाखै नोङो सोङाखै माथो सफैनाय सानथाम उनाव सोंदों नोंनाव बेसेबां समाव सोङाखै दालां सोङाखै माथोब्रा खमसे खमथ' नों जोंनि गामियाव गांसे हरनो हायोमोन आंनाव फैयाखैलै बियो आंनाव फैयाखै सोरनि आखायाव फैया बियो माबा माहायसो फैदों बे बिसनेससो फैदों बियो बिराद थगायलै नोंसोर आयु थैदों बे थगायालै थगायोबा नोंसोरखौ माबा माबि खामानिखौ खोन्थाहरो नामा आङो सोरनि नामाव सोदों सोआखै जिखुनु जाया जोंनि गामियावबोथ' सासे ना सासे मोननांगोन ना देलै बिसोर उनाव जागोन दानो फन फैदा सफैबाय बे मानो खबर होआसै नोंथ' हरनो हाथारोमोन ना आयु थैद माबायदि मानसि नोङो आंनि आखायाव गैयामोनना बियो आंनि आखायाव गैयाना बियो चेयारमेनाबो होनो आं मिथिया प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया सेक्रेटारियाबो होनो आं आखायाव मिथिया आरो इउथ प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया होमबा सोरनि आखायाव सफैखो दाखालिलाय माबादों आं नोंसोरनो सोलाजोबना होलायबाय थै बेलाय अबेलै हा बेफोरबादि माबागोन ना उनफ्राव जागोनलाय ना खनसेनो बयनोबो फोलोमजोबनो हायाना है जाया बेफोरो थै फालानो फर्मजों सफैनाय मोनसे सुबिदा बियो बिदि सुबिदाथ' बयबो लुगैयोब्रा जों बादिनो होनायनि थाखायनो नोंसोर थैयाना प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा ना जों नोंसोरखौनो हेल्प खालामाखै ना नोंसोर ओंखारफायाखै दे फैग्रोथोंसै दे फैग्रोथोंसै मानि बे फैसा हाबबा नांगोनथ' फाग्ला नों मालाय नों बख'बा नों हरगोन आंनि नामाव सोना हो साबेसे मानसिनो राननांगौ सोजोबगोन आं हरजोबगोन आं मिनिनाय खोथा नङा आंनि नामाव सो साबेसे मानसिनो नांगौ रानजोबगोन आं थाइसेबा मोन्थों जों खस्थ' मोनफानाय मानसिखौ देखायनांगोन आं हरजोबगोन आं खस्थ' मोनफानाय मानसिया सोर गासिबो हरगोन आं नांगौबा आंनिफ्रायनो थांथों आंनि पकेटनिफ्रायनो रानना हरबावगोन आं बे 2 लाखआथ' 2 लाख आरो आंनि पकेटनिफ्राय हरबावगोन आं मानसिखौ आं देखायनांगोन नैबे इलेक्सनाव खस्थ' मोनफानाय होननानै दे खोनाबाय अबाव दं नोंलाय गामियावनो दंलै दहाय मानसिफ्रा लेंहरबाय थादों आयु थोद मारै बिदि खालामो नोङो आं नोंसोरखौ मालाबा ना खालामदों नामा नों सासे प्रेसिडेन्ट जालायनानै इउथनि जोंनोथ' खोन्थाहरनो हायोमोन ना नोङो नोंसोर मालाबा ना खालामफिनदों नानि खोथा नङालै खामानियावथ' ना खालामा रावबो खोनाबाय दा बिदि जाबाय नोंसोरथ' खबर होआसै रावबो दे जेबो नङा दे बेफोरखौ बांद्राय नाङा नोंसोरखौ मालाबाबो जों ना खालामखायाना आयु आरो बेफोरखौ माबा खालामनाङा बिदि नङालै बे एसे माबा सनजितमोनजों रायज्लायदो एसे आं सनजितमोनजों मानो रायज्लायनांगौ दे सोरनो सोना होखो दे डिक्लेयार खालामना नामखौ खोन्थाहरलाय आंनो आं लाबाय नों लाबाय मोनसेया ओमफ्राय मोनसेया गाला लाबाय गाला मोनसेया ओरै माबा मुस्लिमफोर लाहैबाय खावसे मुस्लिम सासेल' लांदों खावसे लाङाखै ओरै माबा लाबाय मा होनो जों लागोनि बै दाङरिया समिरन लाबाय मोनब्रै जाबाय दे आरो मोननैया दाङरिया दंसन लाबाय मोनबा थांबाय दे मोनसेया मोनसे जगेश लाबाय जगेशआ लिउडिगर मेम्बारा बोरै मोनखो बे सिगां बे मेम्बार नङा बे मेम्बारा बोरै मोनखो जाबायलै बे मेम्बारा बोरै मोनखो मा जाबायलै बे मेम्बारखा मारै मोनखो बेखौ ना मेम्बारफोरनोसो रानना हरदों बेखौ एबार मोनला बिसोरबो ओइ बिदि नङा बे कमप्लेन थांगोन फन रेकर्ड दंखायो हाजार होन मानिया आं बेखौ दे बे मेम्बारा बोरै मोनखो जगेशआथ' मेम्बार ना जगेशआ मेम्बार नङा मेम्बारा बोरै बिदि मोनखो बेखारनि माबाखौ हा मेम्बारा बोरै मोनखो मा दे फालानो दे होनबा जायाना मेम्बारा बोरै मोनखो बेखौ गाइडलाइन दं बेहाय मेम्बारा मोननांगौ होननानै नङाबा नोंसोरो हजाय गोजौ रायज्लायहैफिनबावदो दे जाबाय जाबाय दे नोंनि रायज्लायनाया फाइनाल जाबायना गोजौ रायज्लायनांगौ ना रायज्लायदो दे गोजौ रायज्लायदो नोंनि रायज्लायनाया फाइनाल ना आंना बेनो
दे बन्धुफोर खस्थ' खालामग्राफोरसो मोननाय नङा नामालै 2 लाख करि फैसाखौ माथो थगायनो फार्स्टआवनो थगायग्रोबाय माथो मालाय सेलेक्ट खालामना दोनखानाय चेयारमेनफ्रा प्रेसिडेन्टफ्रा नोंसोरनो खोन्थाबावो फंबायफोर नोंसोरनो खोन्थाबावो जाबाय मालाय नै हाबबाथाय जानोसै नोंसोरनो बहाय फात्ता मोनबावनो फंबायफोर बेनोथ' राजनिति दे बाय बाय